Hai logo nonton, ini जों बेरायनो थांनो नागिरदों बे जाबाय नावकाटा फरायसालिनिफ्राय फैगासिनो दङ जोङो नावकाटा सफैबाय नावकाटानिफ्राय जोङो थांगोन जोहोलाव पार्कआव जोहोलाव पार्कनि जेतिया मोनगोन माने पार्क मोननाय लोगो लोगो जोहोलाव पार्कआ मा दं बेखौ गासा फारि फारि आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायबाय था STUDIO.KB चेनेल YouTube चेनेलखौ थांगासिनो दङ जोङो नै लामा गेजेरजों बे जाबाय बाङालिपारा नावकाटा लामा बे लामाजों जों थांगासिनो दङ दायो हाबबाय जोङो नै मेन गेटआव Hah? 120 taga na? Aslinya berapa selama sih? Biasanya bisa nggak ya? Kulinan tanah. Jwhwlaopuri Parka, iman समायना नायथावना जे नायथावना लोगो नोंथांमोन मालाबाफोर जुदि फैनो गोसो दङब्ला नोंथांमोना फैनो हागोन बेनो Jwhwlaopuri Park नै सिं आं थाबायनानै दिन्थिगोन दा नोंथांमोननो नायलांबाय था बे बाक्सायाव थानाय नावकाटा साखाथिनि बे Jwhwlaopuri पार्कआव फैनानै गावनि गोसोखौ गोजोन जायहोनो फैनो हागोन Ada. Tuh. Oh ya.
जोङो दायो फ्राइड राइस नै जागासिनो उपाय गैया फ्राइड राइस दोनो दिनै हगारनोसै